ওয়াও চারিদিকে দেখছো কিরম ওয়াও না ওয়াও অসাম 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 খালি ওয়াও লাগতেছে केसरी जान्छ केसरी Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै दं स' जों दा कलेजाव फुजा हैनो थांनो नागिरदों नोंथांमोनाबो भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांबाय थादो गाइस आरो दिनैथ' अखा हादों जाहैबाय मा अबस्थायाव दं जोंथ' मिन्थिला दा कलेजाव थांबासो मिन्थिसिगोन स' नोंथांमोनाबो नायलांदो जोंनि गसाइगाव कलेजनि सरस्वती फुजाखौ देग्लाय मारै जागोनथाय अखाबो हादों मानसियाबो खम जागोनदां आंनिबाथ' स' थांबासो मिन्थिसिगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थादो गाइस जोंनि गसाइगाव कलेजनि सरस्वती फुजाखौ देखायलांबाय थानोसै आं गाइस थाबायनानैसो फैदों गाइस जों आदा लंकेजों फैदों नै बिथाङा थाबायगासिनो माखासेया दाबो सफैया मास्क गानबाय देन्जार गुसु बोथोरा गोजांनायाव खुनुरुखुम दुगैना फैबाय 같은 징하오 소나의 발랑나의 손끝 사느앙 이름의 Yeah mama just gotta take it Everyone that I'm a passes say I tell you hold my little fingers Grab me until I can't say it Look at my free cheeks step out and new skills till I turn 60 yeah. Shower me with love So I can live the world happily Happily, happily, happily Happily, happily, happily yeah. Happily, happily, happily Live the world happily, happily Happily, happily, happily Happily, happily, happily yeah. Happily, happily और ये हम पहुंच गए सेंटर पे वाला सेंटर ये तो कॉलेज का सेंटर सेल्फी हाय प्रसाद खाइलो नाकि प्रसाद खाइसे अ दे हमरा खाइसे आगे Pura manskan nih. Ada menong. Wah, अखा हानानै गैया नै माथो साजायनोनो मोनासै फट' र' खेबगोन नैबाव बानायदोंमोन नै अखा हानानै गैला दैसो थाजोब्बाय नै आवथियावनांगौआनो मा जानांगौ जाखो बिदियाव जा मोजां साजायदोंमोन नै दाना जानाय नंला बेयाव दस्रायावसो बानायबाय
खामसालियावसो नै अखा हानानै जानानै Is ada ya. Saवखांबाय फोथा थुनो नागिरदों दा Dia mawadun aja. Aram gaul, benda tu. Nujuk jangan gaul. Kalau nggak sambil kurang aku juga. Gimana? Sekali dulu sih. Hah? Last jangan sih. Kalau berjaya juga. Ya kalau mantu saya udah teman dia. Okay. Halo. Awat saवखांबाय दा बैयाव हा बैयाव खुलुमहैबावसै Iya udah pokai sampai ke Asamka. Wow. नैबाव साजायदोंमोन उफाय गैया बैयाव सावनांबाय खामसालियाव अखा जानानै बरिया जागोन बाव साजायमोनबा Happy Saraswati puja guys लोगोफोर Guys, cara terap sih. Saraswati ya guys. Puja puja jangan sini. Ada musuh. Ini lawan ada. Oh प्रसादान sini Ada. Jelas. Puja. Ada lawan. Kamu. गोगोम गोथावखानो Acha deh. नोंबो जादो Oh, dan kan sih. Ini yang mana? नोंथांमोननो गोजौनिफ्राय दिन्थिनां स' बिदिबा नायदो गोजौनिफ्राय गाहायनिखौ गाइस Wow! চারিদিকে দেখছো কিরম ওয়াও না ওয়াও অসাম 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 খালি ওয়াও লাগতেছে চারিদিকে খালি ওয়াও না केसरी जानसै केसरी वाह केसरी जानोसै उदै बुंजासै आयु सानसे ओंखाम जायाखै सानसे जागोन ब्रा दा मस्त
जानानै हो बेयाव थांनो माने मिथिं किल' दोनलाय दै लुदों दाबोल मोना दा जाखावसै होलांबाय नै नेगासिनो जानो नाफ्राबो होबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होदो स' भिडिअआ माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहरदो गाइस जोंनि गसाइगाव कलेजनि फुजानि भिउखौ नायनानै थ' आसा खालामो गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय गाइस नोंथांमोननि अननायाव गोजौसिम दावगालांनो हाथोंसै थ' गाइस भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जों दा न'आव थांफिननोसै आरो